long live दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों गिबियावनो आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोनोम सान बेवहाय जोंहा दिनै जोबोद खुसिनि सान आरो आं गिबियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मुंख्लं आरो रुंसारि बिथांमोनहा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो गिबियावनो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो जाय न'खरा बर' हारि थांनाय थैनायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम आन्दलन खालामनायाव जाय न'खरनिफ्राय मुंख्लं आरो रुंसारि बिथांमोनहा दिनै हारिनि थाखाय गावखौ बावसोमलांबाय बै बिथांमोननि न'खरनिसिमबो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय जासिहरदों आरो आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै दिनै पर्बजरानि मोनब्रै दख'रा मंलाजरा काजिगाव थिप्पाय आरो बासबारि दिनै जथायै मंलाजरानि रायजोआरि न'ब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ बानजायदों फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव जोङो दिनै गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो दान्दिसे समनि उनावनो जोङो बे ओनसोलनि गासै रायजो राजा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै गेवलाङै सावरायनो थाखाय जोङो बेखौ थाम थिम खालामदों आरो जों बेखौनो खावलायनो सानदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रायजो राजाफोरनि हेफाजाबजों दिनै गोबां बर' हारिनि गेजेराव गासै हाबाफारि बायदि जोंनि गेरेमसा हारि दानाय हाबाफारिखौ मावफुंजोबनो हायाखैब्लाबो दिनै एसेब्लाबो रायजो राजाफोरनि मदद सानसुमैफोरनि मदद दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों एसेब्लाबो मावफुंनो हादों होननानै जोङो बुंनो सानो आरो गोबां खामानि मावनो गोनां जोंहा बाखि दङ बेनिखायनो दिनै जोंनि साफ्रोमबो फरायसा आरो फरायसुलि रायजो राजा आरो सानसुमै बिथांमोननिसिम जोङो खर' गंलायै जोङो खावलायगोन गोलाव लामा हान्थिनो गोनां दंबावो बेनिखायनो जोङो बयबो जोङो खौसेयै जोंनि गेजेराव अनलायलायनायनि गेजेरजों गोबां खामानि मावलांनो हाबावथों बेखौनो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गुरै खावलायो गोबां समाव जोंनि गेजेराव जेखि बाथ्रा दान्थे बिदान्थे जाया मानो जोंनि हारिनि जाहाथे खंख्ला जानाय बा लस जानाय बायदियै जोङो जाहाथे जोंनि गेजेराव मावनो थाखाय रावबो सिगांबोआ दा बेनिखायनो आङो बयखौबो खावलायगोन हारिनि गेजेराव जुदि माबा मोनसे एसे उसुबिदा बेले बेजे जुदि सोमजिनो सानोब्ला जोंनि बिदा फंबायनि गेजेराव मोजां मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो समाधान खालामलायनो हायो गाव गावनि गेजेराव जोङो सावरायलायनानै बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे खामानि मावलांनो हागोन आं बे मिजिंखौ आङो खालामो बेनिखायनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे जेबो उसुबिदा सानलायनाय उसुबिदा बाथ्रा बुंलायनाय बेफोरखौ बुङाबालायनो जानगाराव थानांगौ होननानै आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुरै खावलायदों जाहाथे जोङो भबिष्यतआव बर' हारिनि जौगानायनि थाखाय जोङो मोजाङै खामानि मावलांलायनो हायो बेनिखायनो दिनै जोंहा खुसिनि सान रंजानायनि सान बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै आङो बेखिनि मेसेजखौनो होबाय गोजोन्थों दिनैनि गायसननाय सानखौ गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो फालिनाय जादों नामा? दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मंलाजरा बासबारि आरो काजिगाव आरो दिनै बासबारि जोङो मोनब्रै दख'राखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसुआ दिनै मंलाजरानि रायजोआरि न'ब्लाङाव जोङो फालिदों लोगोसेयै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै दख'राफ्राबो गाव गावनि दख'रानि सिङाव बे हाबाफारिखौ फालिदों आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो थिग बेबायदियैनो जिल्ला आरो दख'राफ्रा
दालाइसा आफादफ्रा गाव गावनि थावनियाव बे हाबाफारिखौ खुंफुंगासिनो दङ आरो दिनै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंदों। गोजोन्थों।